सिगांनि प्रमद बर' नंला। आथिखालाव माने दायो नेसनेल लेभेलनि पार्टिजों गोरोबनानै गावनि माने हान्जाखौ दानायखौ माने धंस' खालामनो थाखाय माने आखायाव लादों होननानै बुंदों, मा बुंगोन? जोंनि हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जादों आरो नैबे बिसायख'थियाव माखासे एमएलए देरहानायजों बांसिनसो गोख्रों जागोन। दा बेखौ सोरबाया बुंनाय बायदियै जोंनि हान्जाया धंस' जानाय नङा। दा जायफ्रा दिनै जोंनि हान्जाखौ मेगन सादों, बिथांमोनासो धंस' जागोन। आरो दिनै माने पानिरि समस्थियाव माने जिहेतु एक्जिस्टिं एमपि दङ, बिथांखौ माने इउपिपिएलनि माबाखौ जिथु थासारि, बे थासारिखौ धंस' खालामनो थाखायसो माने दैथायहरदों होननानै रायजो राजा बुंदों। बियो बिजेपिनि पलिटिकेल डिसिसन, बेखौ बिथांमोना लादों। आरो बिजेपि आरो इउपिपिएल एलायन्सआव गभर्नमेन्ट दानो थाखाय, आसामाव सरकार दानो थाखाय जोङो इलेकसनाव बाहागो लादों। दा नंखायनो बेवहाय खुनु रावखौबो धंस' खालामनायनि खोथा गैया। बयबो खौसे खामानि मावनानै आसामाव गोदान मोनसे सरकार दानो थाखाय आवगायगासिनो दङ। नंब्लाबो माने ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै माने गावनि माने लोगो हिसाबै गेलेनो थाखाय माने खाबु नागिरबाय थादों दासिम। दा लोगो हिसाबै गेलेनो हायो, नाथाय मोननैबो हान्जाया जेनगोन, अब्ला सोर दायनिगिरि जागोन? दा नंखायनो गोरोबलायनानै जोङो खामानिफोरखौ मावनांगोन। एबार जोङो मोनाखै, नेक्स्टआव जों मोनगोन। जोंहा बेवहाय इएम दङ, एमसिएलए दङ। गतिके जोङो जोंनि जौगानायनि खामानिखौ जों गोख्रोङै मावलांबाय थानो हागोन। दा नंखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ गोनो गोथो जानो थाखाय जानाङा होननानै खावलायदों आरो बयबो खौसेयै एबार इउपिपिएल आरो बिजेपिनि बिजाथिनो भट होनानै देरहा होनांगौ। आं बेखौनो रायजो राजानिसिम खावलायदों। माजबाद समस्थियाव बिजेपि आरो इउपिपिएल मोननैबो हान्जा गेलेदों, बेनि बागै मा बुंनो? दा माजबाद समस्थियाव फ्रेन्डलि गेलेनाय जादों आरो बेवहाय समाव मिथिगोन सोर आवगायगोन, सोर फावसायगोन। जाय आवगायगोन, बेखौनो मदद खालामनाय जागोन। इउपिपिएलनिफ्राय बिपिएफनि हान्जायाव बांसिन सुबुं बाहागो लानायखौ नुनो मोनदों। जोङो मैयानिफ्रायसो प्रिपेयार खालामदों। बिपिएफआ गोबां समनिफ्राय प्रिपेयार खालामगासिनो दङ। बेवहाय दिनै सुबुं हान्जा बाहागो लानाया जेबो ओंथि गैया। गोबां जायगायाव हारसिं हारसिं नमिनेसन होयो। दिनै जास्ट मोनसे मोननै हान्जाजों ज' होनायखाय जास्ट मोनसे सेलिब्रेसन खालामदों। उननि समाव नोंथांमोना नुगोन कि बेसेबां सुबुङा इउपिपिएलनि आरो बिजेपिनि सुबुं गौमायाव बाहागो लागोन, बेखौ इयुनाव नोंथांमोना नुनो मोनगोन। लास्ट कुइसन सार, पानिरि समस्थियाव जिहेतु दिनै माने इउपिपिएलनि माने गोख्रों बिथा दंमोन, नाथाय दिनैसिम माने इउपिपिएलआव बिजाथि होयैनि थाखाय मा जाहोन दं होननानै रायजोफ्रा दासिमबो सोंगासिनो दं। बेबायदि जेबो स्पेसियेल जाहोन गैया। जोङो बेखौ नाजादोंमोन जोङो जे बियो इउपिपिएलनि आखायाव थानांगोन होननानै, नाथाय बियो बिजेपिया बेखौ बिबाय, अदालगुरिखौ जोंनो हगारबाय। दा बेखौ जोङो एबारनि इलेकसनखौ बिदिनो बारहोनांसिगोन। उननि समाव जोङो फिन पानेरियाव जोंनि बिजाथिखौ जों लागोन। खिन्थु उदालगुरि समस्थियाव जों नुबाय जेननाया रोखा, बे बेलायाव मा मावगोन? उदालगुरियाव देरहानाया रोखा। जुड़वाने का काम किया। मैं आप सबके बीच में भारतीय जनता पार्टी की तरफ से आपके सहयोगी के रूप में हूं। 1 तारीख तक आप